रबि नार्जारी आरो बिनि बिसि इसा नार्जारीखौ मा खालामनाया मोजां रायजोफोर स' बेफोरबायदि बयनिसिमबो फिन खेब गासैखौबो बरायहरलायबाय मोननै आपडेटनि सायाव आं भिडिअ लानानै फैलायबाय फार्स्टआवनो जाहैगोन बिथां गासैजोंबो सिनायजानाय रबि एक्टर बर'निनो फावखुंगुर ओमफ्राय मोनसेया जाहैबाय नोंथांमोना क्लिपआव नुखादों बेखौ इन्टारेस्ट बासो नायलां इन्टारेस्ट गैयाबा नायाबानो जाबाय बे एसे आलादा कन्टेन्टआ ना बेफोरबायदिनो बिहामजो बेफोरबायदिनो हमजानाय बेखौ आं होनो सानदों ओमफ्राय आपडेटआ रबि बिथांनिखौबो होनो सानदों रबि बिथाङा जेबो नङा आं मोनसे बाथ्राखौ फोरमायना होनोसै फार्स्टआवनो दा बयनिसिमबो बरायग्रोबाय जायफोरा चेनेलाव दा साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय नैबे चेनेलाव एसे लेट फैयो भिडिअफोरा अब्लाबो साबस्क्राइब खालामना लादो कन्टिनिउ मोनगोन आरोना दा रबि बिथाङा साननैसो माबा मोनसे बेफोरबायदिनो माबा जालायदोंमोन नांलाय खमलाय हिसाबै माबा मोनसे मिडियायाव नांलाय खमलाय जालायदोंमोन आङो फरायना देखायगोन नोंथांमोना नायलां मोनसे फट'खौ जोङो फेसबुकनि गेजेरजों आङो जास्ट नुनो मोन्दों ओमफ्राय बेखौ आं शेयार खालामदों मानसिफोरा ओमफ्राय आंबो एसे शेयार खालामनानै बेफोरबायदि सानदों दा नोंथांमोना नायग्रोनानै ला ओमफ्राय बुंबानो जाबाय बियो शर्ट मुभिनिसो शुट हिसाबै लानाय जादों खोमा बे फट'खौ नुनाया नोंथांमोना थाम्बनेलाव नुनाया ओमफ्राय आं फरायनानै देखायगासिनो माबायदि फरायना लिरनानै होदों नोंथांमोना एसे नायलांबाय थाब्लानो जाबाय दे दा नायग्रोना ला आं एसे फरायग्रोना देखायनो ओमफ्राय दिनैनि आपडेटआ जाहैबाय ओरैनो जास्ट इन्टारटेनमेन्ट हिसाबै आं होनाय जाबाय बै मोनसे आपडेटआ ओरैनो इन्टारटेनमेन्ट आं बेफोरबायदि भिडिअखौ लाबोआमोन इन्टारटेन हिसाबै नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय बेफोरबायदिनो एसामिससो दै खिन्थु बर' जानाय नङा बै मोनसे हमजानाया एसामिससो जागोन बर'नि नङा दै दा बेनिखायनो आङो जास्ट इन्टारटेनमेन्ट हिसाबै लाना फैबाय दा रबि बिथांखौ फेसबुकनि गेजेरजों सासे मानसि पेजनि गेजेरजों आङो नुनो मोन्दों दा बिथांखौ मा बुंखो नायनोसै जों फरायनानै एसे देखायनोसै आरोना फार्स्टआव नायग्रोना लाबानो जाबायब्ला बिथांमोना लिरदों आं फरायना देखायनो नोंथांमोना एसे नायलांबाय थाबानो जाबाय लिरदों जे गहपुरनि बर' गामिफोरखौ बिटिआरआव सोसननो होबथाग्रा रबि नार्जारी आरो बिनि बिसि इसा नार्जारीखौ मा खालामनाया मोजां रायजोफोर स' बेफोरबायदि लिरदों आरोना माने साननैसो सिगां मोनसे बेफोरबायदिनो रबि बिथांजों माबा मोनसे दावराव जालायखांबाय दा बेखौ आं बुजियाखै नैबे मोनसे फट' नुनाया लोगोफोर बे मोनसे शर्ट मुभि जागोन खोमा दे बियो मुभिनि माबा खोमा दा नोंथांमोना फोरमायहर दा बेफोरबायदि लिरनायनि जाहोना मा दोङो माने गहपुरखौ बिटिआरआव बेफोरबायदि बिटिआरनि माबा नङा होननानै बिथां रबिया बुंदोंमोन खोमा दा बेनिखायनो मोनसे फेसबुक पेज दं आङो बेखौ नुनो मोन्दों आरोना दा नै फट'आ माने मुभिसो खोमा दै फिल्मनि मोनसे शुटनि मोनसे माबा लानाय खोमा दा बेखौनो बुंदों आरोना रबिनिया दा आं रबि बिथांमोनखौथ' जेबो बुंनो साना जास्ट आं फेसबुकाव नुनायखायसो नैबे आपडेटखौ होनाय जादों आरोना रबि बिथां बर'निनो जोंहा फावखुंगुर गासैजोंबो सिनायजानाय एक्टरा बेनो आरोना दा बिनिया बे थांबाय ओमफ्राय बैफोरबायदि आपडेटखौ नायलायनोसै जोङो ओरैनो दा गोसो गुदुंबासो नाय बे आपडेटआ माने एसे आलदा टाइपनि आरोना मोननै आपडेट लानानै फैदोंमोन बेफोरसा भिडिअ होफेरामोन आं अब्लाबो जास्ट इन्टारटेनमेन्ट हिसाबै होनोसै नोंथांमोना नायब्लानो जाबाय मोननै मोनथामसो आपडेट जागोन आरोना बर'निबो जागोन हारसानिबो जागोन आरोना हारसासो नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय फार्स्टआवनो दे अब्ला रबि बिथांखौथ' नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो माने गहपुरनि बेफोरबायदि माबाखौ बे बिटिआरआव जेबो जाया होननानै बेफोरबायदि बुंदोंमोन माने दावराव जादोंमोन साननैसो सिगां आंबो नुदोंमोन निउसफोरखौ दा रबि बिथांनिया थांबाय जोंहा नेक्स्ट आपडेटखौ नायलायनोसै आं मोननै आपडेट लाना फैदोंमोन नालाय बे एसामिससो जागोन दे हमजानाय बिहामजोजों हमजानाय इन्टारेस्टेड दंबा नाय जास्ट फर इन्टारटेनमेन्ट नैबे भिडिअआ गोसो गुदुं थानाय 18+ जानाय मानसिफोरा नाय नङा होनबा ना लोगोफोर एसे बुजिनोबो हागौ सोरबा ओमफ्राय कमेन्ट खालामनानै बुङोब्लानो जाबाय दै दा नायग्रोना लादो नैबे मोनसे आपडेटखौबो
Nang ngomong berapa berapa itu punca gagula itu misalnya pun amal kita prem usinya itu prem boleh tentu hari waktu kita itu. Jadi sekolah kapan boleh kampung kesuwen bakal itu kesuwen boleh besok. Jika kota saya bisa sering nunggu tidur gimana? Sudah salah guru pakai poin guru pakai kelas biasa. Oh, taram mulai. Video mana? Nokolana ya? Nokol ko glendak ko. Nokol ko glendak ko no. Ay. Anye lok dor sile ko. Lok dor na magale. Kamano asin mo ko ko ni sa ko mo. Nami kanay ka rosa. Anye ulay ko. Anye glendak ko. Video na soli o kala. May kala Korea bangkuran. Ay baro ni numaro. Baro ni numaro. Buka kulun baro ni tak kulun baro ni. Baro ni tak kulun ma. Baro ni tak kulun ma. Baru sampai नुखाबाय नोंथांमोना दा बुंनांगौ खोथा गैला बे जास्ट फुड एन्टारटेनमेन्ट दै लोगोफोर आपडेटआ बेटार नङा जेबो मोजां आपडेट नङा बेयो ओमफ्राय बर'ल' नङा जोंहा हारसायानो जाथों सोरबा ट्राइबेल मानसियानो जाथों बा सोरबा हारसा बांगालानो जाथों न' खारनायखौ जों नुनो मोनगासिनो सोरबा बेहामजानो जा सोरबा लाइमोन गथ' सिख्लायानो जा जों खारनायखौ नुनो मोनबाय थायो मिडियानि गेजेरजों फेसबुकनि गेजेरजों न' इउटुबनि गेजेरजों दा बेफोरबायदिनो हमजादों गोसोआ बोराया नङा होनब्ला बेखौ साननानै नाय मानसिया बोरायब्लाबो मानसिनि गोसोआ बोरायानो दा थिग बेफोरबायदिनो सोरबा सोरबा बोरायानो जा गथ' जानायानो जा गथ' थानायानो जा बेफोरबायदिखौ जों नुनो मोन्दों लांखारनाय खारसननाय दा बे थिग बायदि बेफोरबायदिनो जों नै दा हारसाखौ नुदोंना दा बेफोरबायदिनो ना बिथांमोनाबो अलरेडि गथ'आनो दंखायो अब्लाबो हमजादों हरनि गेजेरजों गाज्रि नुयो बेफोरबायदि जुदि रावबो गैयाब्ला बिसोर हाबाखौनो खालामजायो जे सोरनिबा न'खराव थांनानै बेफोरबायदि गथ' गथाय थानानै हौवा गैयिनि न'आव बा हिन्जाव गैयिनि न'आव बेफोरबायदि बिसोर गले गले थांनानै बेफोरबायदि हमजानायाथ' मोजां खामानि जाया बर'ब्लाबो हारसाब्लाबो थिग बेफोरबायदिनो बिथांमोनाबो हमजादों आरोना आंहा बुंनांगौ खोथा गैया हारसासो नालाय बर'बा आं एसे बुंगौमोन बर'बा एसे रायगौमोन दा हारसासो नालाय जोंहा हारसाजों जेबो लोब्बा गैया नालाय बर'बा एसे बुंजागौमोन बर'खौबो नुनो मोनो जोङो गोबां मानसि बुंग्रा ओंखारबाय जों बुंलायनाङा साथाम साब्रै नङा गोबां हाजार हाजार क्रियेटर ओंखारबाय इउटुबार ओंखारबाय बुंग्रा ना नोंथांमोना नुखाबाय थायो दा बेनिखायनो आं रावखौबो जेबो बुंला सिगां एसे रायोमोन आंबो नङा होनबा नोंथांमोना भिडिअ नुखादों खोमा बेनोसै दा फेसबुकनि गेजेरजों सोरबा सोरबा फेमासफोराबो एबा ट्रेन्डिं हिसाबाव थांबाय थानायफोराबो खारनायखौ जों नुनो मोन्दों आजिखालि मा जाजोबखो माने जों फेसबुकाव जायखौ नुयो बेखौ मोजां जागोन सानो खिन्थु मोजां नङा दे माने थांनानै सोरजोंबा खारसनहैनानै फिन खेब न'आव फैफिनो 1 month 2 month सोरजोंबा खारसनहैनानै न'आव फैफिनो बेफोरबायदि हिन्जावखौनो एक्सेप्ट खालामनानै लाफिनो हौवाफोरा आंनिबाथ' बेफोरखौ एक्सेप्ट खालामनानै जाया जुदि खारदोंबा बे खारथोंसै आरोना हौवाफोराबो एक्सेप्ट खालामनाय नङामोन मानि थाखाय एक्सेप्ट खालामो बुजिबायना बिसोरो गथ' दङ नालाय गथ' उन्दै उन्दैखौनो गारना थाङो बेनिखायनो जोबोद हौवाफ्राबो एक्सेप्ट खालामनो गोनां जायो खोमा आंनिबाथ' हिन्जावा खारबायब्ला बेखौ नायगिरफिनाबानो मोजां बे गुबुन हौवाजों 1 month 2 month 1 year थांना थाहैगोन ओमफ्राय बे हौवाजों फैफिननो नागिरो मानि थाखाय बैफोरबायदि हौवानि गोसोआथ' मोजां नङाना बेखौ बा माबा मोनसे टाइम पासनि थाखाय लाना थांदों बेखौ बा माबा मोनसे गोसो गाज्रिनि थाखाय लानानै थांदों बेफोरबायदि जायो आरोना दा हौवाफोरा बेखौ माने एक्सेप्ट खालामफिनो आं बायदिब्लाथ' बेखौ एक्सेप्टखौनो खालामजाथ'आ आरोना बेफोरबायदि दा बेनो बुंबा गोबां गोलाव जागोन भिडिअआ गोबां बाथ्रा ओंखारलांगोन हामा मोननाय जागोन बेनिखायनो बुंनो सानाखै अब्ला भिडिअखौ आं दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दे होमबा
दे दोनमारबाय बाय